नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन दिनै 7 हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय आं मास्टार्स ग्रुपनि कामान्डार बिथांखौ गुरै खावलायहरनाय जाबाय आरो लोगोसे आं दायो दुलाराय जौगाथाय आफादनि आफादगिरि आब' दिपालिया नार्जारिखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय सभारानि बसुमतारीखौ खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे बिसिसिनि मानगोनां आफादगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायहैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गासैबो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिसिम खावलायहरनाय मिरु जौगाथाय आफादनि फिरफिलाजों लोगोसे बिसिसिनि फिरफिला जेब्ला बिरगोन कामान्डार खावलायनाय लेखा नोंथांमोनाबो गाव गावनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय गुरै खावलायहरदों। कामान्डार बिथांखौ फिन खामानि होनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। जयैनो जिल्लाखौबो बेफारनो खावलायहरनाय जाबाय। फाग्लि गोजा बिनिफ्रायनो खेबबानो जायो होमबासो गुवार नुगोन। बुंबाय थादों रिपर्टारनि खाथियाव दाथां होननानै
दायो बिरबिला बिरनायजों लोब्बा लाखिनानै दुलाराय आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि दिपाली नार्जारिखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ आं गिबियावनो बयनिसिमबो जासिहरबाय। दिनै 18 बोसोरारि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथुमा बेजोंनो लोगोसे मैयानिफ्रायनो 9 मार्च अर्थात बुहुमनां आइजो सान बे हाबाफारिखौबो